खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। डक्टर बानिकान्त काकति मेरिट एवार्ड डक्टर हिमन्त बिश्व शर्माया स्कुटि राननाय हाबाफारिखौ बेखेवदों। एपीएससी बेले बेजेआव लोब्बा थानाय 3थि अफिसार एरेस्ट। तेजपुराव फरायसालियाव गुलि गावदों। क'क्राझाराव आदिबासी क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि। एबसुआ मिरुनि नखर मन्थ्रिनि सायाव फोथायनाय दङ। तामिलनाडुआव गोबां अखानि जाहोनाव फरायसालिफोरखौ बन्द खालामनांदों। धनि गयारिया बुहुमनाङारि ताइक्वान्ड' गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल आवथायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम सरकारा दिनै डक्टर बानिकान्त काकति मेरिट बान्था होदों। दिनै आसाम सरकारा 35,000 गुन गोनां फरायसाफोरनो डक्टर बानिकान्त काकति मेरिट बान्था गथायदों। खानापारानि भेटेनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै 35,000 गुन गोनां फरायसुला फरायसुलिफोरनो बानिकान्त काकति मेरिट बान्था होदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फरायसाफोरनो स्कुटि राननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदों। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लादों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि 2023 मायथाइयाव आसाम सरकारा गासै 35,770 सा फरायसुला फरायसुलिफोरनो बे बान्थाखौ होनाय जादों। बे बान्थायाव आसाम सरकारा हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव 75 जौखोन्दो एबा बेनि बांसिन नम्बर लानानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरनो स्कुटि होनाय जायो। बेखौबो मख'नो नांगोनदि देग्लायनि डक्टर बानिकान्त काकति मेरिट बान्था होनाय एबा फरायसुला फरायसुलिफोरनो स्कुटि राननायनि थाखाय आसाम सरकारा गासै 25,954.29 लाख रां बाजेट खालामनाय जादों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपीएससी बेले बेजेआव लोब्बा थानाय आरोबाव सासे अफिसार एरेस्ट। बुधबारखालि एसआइटिनि टीमा एपीएससी बेले बेजेआव लोब्बा थानाय आरोबाव सासे अफिसारखौ एरेस्ट खालामदों। एसआइटिआ हमनाय 3थि अफिसारखौ एसिस्टेन्ट एमप्लयमेन्ट अफिसार राकेश दास होननानै सिनायथिनो हादों। गुवाहाटी नोगोरमानि 6 माइलनि पारा न'निफ्राय एसआइटिआ राकेश दासखौ मैया एरेस्ट खालामदों। रिपर्ट बायदिब्ला राकेश दासआ गोलाव समनिफ्रायनो गावनि भारा न'आवनो सिगांथिं ताला लागायनानै थाखुमानानै दङमोन। बेनि सिगां एसआइटिनि टीमा नलबारि जिल्लानि सालमारायाव थानाय न'आवबो तालासि खालामदोंमोन। राकेश दासनि बिफा आरो सासे मददगिरिखौबो एसआइटिनि टीमा सोंथि सोंनो थाखाय एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गलाघाट जिल्लानि धनसिरियाव थिसनथाइ मोननानै सिबिथाय होनाय राकेश दासआ जुडिसियेल कमिसननि अफिसारफोरनि सिगाङाव नलबारि आरो ससिय'लजि सोदोबखौनो इंराजियाव लिरनो हायाखैमोन। ओरैहाय एपीएससी बेले बेजेखौ लोब्बा लानानै हमजानाय गुबुन सानै अफिसार एपीएस एसआरजो जीवन बरुवा आरो शाहजाहान सरकारखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। 5 सान पुलिस जिम्मायाव हरनायनि उनाव बिसोर सानैखौ जुडिसियेल कास्टडियाव हरदों। बबेखानि गोनां जायोब्ला बिसोर सानैखौबो जोबथेसालियाव फिन जेरा खालामनाय जागोन। तेजपुराव मोनसे सोमोनांथाव जाथाय फरायसालियाव सिनाय मोनै दुथाङा गुलि गावदों। दिनै जादों फरायसालियाव गुलि गावनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै सानाव तेजपुरनि पारावारि सनितपुर बिद्यानिकेतन फरायसालियाव दिनै सिनाय मोनै दुथाङा गुलि गावदों। बे जाथायाव फरायसालिनि थिं गब्लंनानै गुलिया सासे फरायसानि मोदोमाव नाङो। बबेखानि जाथायसालियाव थरसे गुलिखौबो बोखांनो हादों होननानैबो मिथिनो हादों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिफाना जाथायसालियाव थाङो आरो गुलिखौ बोखांहोयो। बेजों लोगोसे बे जाथायनि बागै नायबिजिरनो जागायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। क'क्राझाराव आदिबासी क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि। आदिबासी हारिनि सुबुंफोरनो थाबैनो ट्राइबेलनि गनायथि होनाय, हानि पाट्टा फोरमान बिलाइ होनाय आरो आदिबासी सुबुंफोरखौ साहा जनजाति महरै गनायथि होनायखौ बोखारनांगौनि दाबिजों
क'क्राझार नोगोराव थानाय क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 3 घन्टा धरना हाबाफारि बानजायदों। आदिबासी क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव 3 घन्टा धरना हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव, पर्बतजरा आरो चिरां जिल्लानि आदिबासी सुबुंफोरा आखायाव प्लेकार्ड, बेनार, फेस्टुन लानानै खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे धरना हाबाफारियाव आदिबासी हारिनि गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। 2023 मायथाइया आथिखालाव गेजेराव दान मोनसेल'सैब्लाबो मिरुनि नखर मन्थ्रिया बिटिआरनि आद्रा थाबावनाय दफाफोरखौ फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंजोबनो खोथा होनायनि सायाव एबसुआ दाबो फोथायनानै दंथ'यो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। सा-सानजा रायजोनि बिबानाव थानाय MHAनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गोयलनि मासि लानानै दैदेननायाव दिनै बिटिआर गोरोबथा 2020नि आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव गोरोबथानि सागानगिरि आफाद एबसु आरो UBPOजों गुवारै सावरायज्लायदों। बे सावरायनायाव मिरु सरकारनि गोजौ थाखोनि अफिसारफोर आरो बिटिआरनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीपनि बाहागो लानायजों गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव सावरायनाया ओंथि गोनाङै जानानै थाङो। बे सावरायलायनायाव हांख्रायहरनाय लेखायै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनि मोनसे गोजौ थाखोनि थान्दै हान्जाया बाहागो लाहैदों। बेयावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोरोबथानि दफा मावफुंनायाव बुंनाय बायदियै गोख्रै जायैनि सोलायै लासैसिन जानायनि सायाव दुखु मोननायखौ फोरमायग्रोयो। लोगोसे मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया खोथा होनाय बायदिनो आद्रा थाबावनाय दफाफोरखौ फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंजोबनो खोथा होनायनि सायावनो एबसुआ दाबो फोथायनाय दंथ'योब्लाबो बिथांनि रादाय होनाया गेजेराव दान मोनसेल'सै होननानै बेनि सायावनो बांसिनै नारसिननानै गोरोबथानि रादाय बायदिनो बिटिआर आरो BKWSCखौ थाबैनो आबुङै दाफुंनानै होनांगौनि दाबि दैखांनानै गोसोखां बिलाइ गथायबावनाय जायो। बे सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि आनन्द दैमारिया बाहागो लानायजों लोगोसे UBPOनिफ्राय आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्ममोना बाहागो लादोंमोन। खोला भारतनि तामिलनाडुआव देग्लाय बोसोराव गोबां खेब गोब्राब अखा हानायनि जाहोनाव गोबां खेब फरायसालिफोरखौ बन्द खालामनांदों। बृहस्पतिबारखालि गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां फरायसालिफोरखौ बन्द थाहोनांदों। चेन्नाई, चेंगालपाट्टु, रानीपेट आरो कांचीपुरम जिल्लायाव फरायसालिफोरा बन्द थादों। गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायखौबो नुनो मोन्दों। चेन्नाई नोगोरमानि ड्रेनफोरा थोजासे अखानि दैखौ बोनो हायैनि जाहोनाव गासै 500 मटर पाम्प बाहायनांदों होननानै मिथिहोदों चेन्नाई नोगोरनि कमिशनार राधाकृष्णनआ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मतिपुर गयबारि गामिनि जहलाल गयारि आरो जनालि गयारिनि आंगो फिसाज्ला डनि गयारिया सोनाब बंगनि कलकातायाव स्पर्ट्स एसोसिएशन अफ इन्डियानि बानजायनायाव नभेम्बर दाननि 25 आरो 26 खालाराव जालांनाय ब्रैथि अड काप अपेन इन्टारनेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2023 मायथाइनि 32 केजिनिफ्राय 45 केजि लिरथायनि गेलेनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हानानै ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला डनि गयारिया मसलपुर ताइक्वान्ड' एकाडेमियाव सोगोमसार नार्जारिनि फोरोंथाय होनायाव थांनाय 2018 मायथाइनिफ्राय फोरोंथाय लाबोदोंमोन। बेनि सिगां बिथाङा थांनाय गुवाहाटीआव जालांनाय 43थि CSK अल आसाम ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2022 मायथाइनि गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेलबो देरहानो हादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला नखरा जोबोद गोरिब जानायलाय बिफा जहलाल गयारिया नखर सोलिनो थाखाय गुबुन सोनाब रायजोआव कम्पानियाव खामानि मावहैनांगौ जायो। लोगोसे बिमा जनालि गयारियाबो गावनि फिसाखौ फोरोंथाय होनो थाखाय गामिनिनो खाथि खालायावनो मालायनि नखर नखर हाजिरा खामला मावनानै नखर खुंलांगासिनो दङ होननानै मिथिनो हायो। बेनिखायनो डनि गयारिनि इयुनखौ गेलेनाय आरो फरायनाय बिथिङाव बिटिआर सोरखार आरो अनसायगिरिफ्रा अनसायोब्ला सासे मोजां सुबुं एबा गेलेगिरि जाहैनो हागोन होननानै गामिनि सुबुंफोराबो मिजिंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।